खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायनायनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों नब कुमार आरो बिसोरनि माखासे हानजानि बागै खोथा सावरायगोन। सुथुर बर' हारिनि सुथुर, बर'नि रंजानायखौ सुथुर, बर'नि मोन्थायखौ सुथुर। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, बर' हानजाफोरा बिटिआरनि हेंथायै आन्दलन खालामलागासिनो दं। लोगोसे नब कुमार सर'नियाबो लामायाव आन्दलन खालामफादों। सासे एमपि जानानै बेबायदि एफाग्राब बेरेखा, बुंनो थाङोब्ला बेहा जेबो मेलेम गैया। गोदाव सोराव जाथाय खालामगासिनो दं बर'फोरनि हेंथायै। बे सक्तिखौ जों माब्लाबो गनायनो हाया होननानै बर' हानजाफ्रा आन्दलन खालामलागासिनो दं। बे माखासे बर' हानजाफ्रा खालि बर'नि हेंथा, जेरावखि जाया मानो जेरावबो हेंथाल'। जेसेबांखि आन्दलन खालामा मानो जोंहा बिटिआरनि सिगनेसारा जानानै थांखांबाय। बेहाय बर' हानजाया आन्दलन खालामनानै जेबो खालामनो हाया। लोगोसे हाग्रासुनि माखासे फरायसाफ्राबो बिटिआरनि हेंथायै सोमावसारबोगासिनो दं। क'क्राझाराव मदि आरो अमित शाह फैगोन खालि बिसोरो लामायाव गोसोम फिरफिला बिरहोगोन होननानै खुला खुलि बुंना लायो। हाबाब एफाग्राब गरम। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, क'क्राझाराव नरेन्द्र मदि आरो अमित शाह बिथांमोना फैनो नागिरदों। बे दिनखालि बिसोरो लामायाव गोसोम फिरफिला बिरहोगोननि खुला खुलि बुंना लादों। मिथिबायना? बिसोरहा बर' हारिनि बेरेखा खामानि मावनायनि अनगायै जेबो खामानि गैला। गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारिनि बेरेखा खामानि मावगासिनो दं आरो दासिमबो बर' हारिनि बेरेखा खामानि मावलांगासिनो दं। आंनिब्लाथ' बे बर'खिनि थानाय जायगाखिनिखौ एरख'नाबाबो जायो बिटिआरनिफ्राय। थाबैनो खालामना होनांगौ बेखौ जोंनि आसाम सरकार आरो बिटिआरनि सरकारा थाबैनो बेखौ एरखानानै होनांगौ। अब्लासो बिसोरो गोजोन मोनगोन। नोंथांमोना मोना गुना लामा सामा हारसिं दाबेराय। बिसोर जोंनि हेंथायै गोबां सोमावसारबोगासिनो दं। दा बेखायनो एसे गिनांगौबो जायो। बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो मोना गुना हारसिं हाला दाबेराय होननानै खावलायनाय जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। अब्ला बाय बाय। जय बर' हारिनि